खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। गिबि रादाबाव दं, सासे भारतारिया मैया बुधबारखालि सिंगापुराव गावथारजादों। खौरां मोननाय बादिब्ला गावथारजानाय सुबुंनि मुंखौ थांखाराजु सफिया 46 बोसोर होनना मिथिनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला बे सुबुङा 2013 मायथाइयाव 1 किल'ग्रामनि मिरिजुआना ड्राग्सजों लोगोसे सिंगापुराव हमजादोंमोन। नाथाय माखासे बोसोर बिजिरखांनायनि उनाव सासे गेदेर दायनिगिरि हिसाबै मैया बुधबारखालि सिंगापुर पुलिस हानजाया गावथारबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'जाथाव बाथ्रा दि सिंगापुराव 500 किल'ग्रामनि बारा ड्राग्स हमनो मोनोब्ला जोबोद गेदेर दायनिगिरिनि साजा होनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं, काजिरङा माहारियारि पार्कआव बेरायनो हानाय नंला। खौरां मोननाय बादिब्ला काजिरङा माहारियारि पार्कआव दावबायनायनि खाबुखौ मे दाननिफ्राय बन्द' खालामथ'सिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैदेर सफारिया 1 मे 2023 निफ्राय बन्द' जासिगोन आरो जिब सफारिया 16 मे 2023 निफ्राय बन्द' जासिगोन होनना मिथिनो मोननाय जादों। बे बाथ्राखौ डिएफअ रमेश गगैआ फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनां बाथ्रा दि काजिरङा दावबायनायखौ बोसोरफ्रोमबो मे दाननिफ्राय बन्द' खालामबाय थानाय जायो। दैज्लां बोथोराव अखा आरो दैबानानि थाखाय बोसोरफ्रोमबो मे दाननिफ्राय गोजां बोथोर जोबजासिम बन्द' खालामनाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं, जोनोम जागोदान गथ'खौनो फुख्रियाव गारहरदों। खौरां मोननाय बादिब्ला बे अनागारि आरो मुगैथाव खामानिनि जाथाया जादों आसामनि बिश्वनाथ चारियालिनि महालक्ष्मी स्लाम एरियायाव। मिथिनो मोननाय बादिब्ला जत्सना कान्दायाल मुंनि सासे बिमाया गावनि जोनोम जागोदान हिनजावसा गथ' उन्दैखौ फिसायनो मिथिहोआलासे फुख्रियाव गारहरदों होनना मिथिनो मोननाय जादों। नाथाय मैया 22 एप्रिल बुधबारावसो उन्दै हिनजावसानि जिउ गैयै देहाखौ बोखांनो मोननानै गासिबो जाथाया सोराङाव फैदों होनना मिथिनो मोननाय जादों। जाथायखौ खौरां मोननानै बिश्वनाथ सदर पुलिस थानानि अ.सि. सामदान हाज'वाला जायगानि सुबुंफोरखौ लानानै उन्दै गथ'नि जिउ गैयै देहाखौ बोखांहोयो आरो सोंथि सोंनो थाखाय बिसि फिसाय सानैखौबो हमनानै थानायाव लाबोयो होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं, सासे बर' पुलिस बिबानगिरिया साख्रि मावनायनिफ्राय गोजानाव दोनथ'जाबाय। मैया बिथाङा मोनसे केसनि मुङाव सासे सुबुंनिफ्राय 500 रां घुस हिसाबै लानायनि दायाव आसामनि डिजिपि मानाव गेदेर जिपि सिंहजों बिबाननिफ्राय बोख्लायना साख्रि मावनायनिफ्राय गोजानाव दोनजादों होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिस बिबानगिरिनि बिबाननिफ्राय बोखारना दोनथ'जानाय सुबुंनि मुङा तरुन चन्द्र बर' होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं, सोनाब बेंगलनिफ्राय लाबोनाय गोबां दाउ ब्रयलार हमनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया गसाइगावआव जेसिबिजों हाखर जावनानै 30,000निबो बांसिन ब्रयलार दाउफोरखौ फबदों। मख'नो गोनांदि माखासे सम ब्रयलार दाउ गारि लांनायखौ गैयै बायदि नुदोंमोनब्लाबो नाथाय मैया हमनो मोनबावो सिखाव लामाजों लांनाय गंनै दाउ ब्रयलार गारिखौ। दाखालिबो थांनाय हरनि समाव गसाइगाव साबखाथा पुलिस बिफाननि गोख्रों संदाननायनि गेजेरजों हमनो हायो ब्रयलार बुंफबनाय दाउ गारिखौ। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनावबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।